थांबाय लाइथांजाक 11 तारिख एप्रिलनि हर जे सामुं सित्रा खालायदि रगबाय सिनि बुखुबजे खरकसा ताने बुथारजाक माने जों बेलाय सेलंका ताई दुखुबो नांका खाबो खामका ताई अबायखनो तिनि हाइजराव जों अनुखुंग फाइ सप्ताया सिनि 17 कन्स्टिट्युएन्सीनि कैंडिडेट बा एमडीसी बिनि दागिमुं ताई जों तिब्रामथनि कर्मी रक जे मानसा सोबानान बागे फैलायका ताई बनो नखुंग बुसु जरतै तामो खतिरक उनका संगबो तिनि नुबि मानका ताई खाना बुनि कन्डोलेन्स सर्विस दङ ओ सर्विस जों जे मानसा खाकवार प्लाइ सोबानान बागे फाइ सपेलायका ताई अबाकेनो कोइनाय जतो सामुं सित्रा खलायनाय जे खावता गोवान सबै तंनाय रखनो नरो आफाय सामुंनो या करैनाय थानसा ताई बाक्सा हामजों रवैनाय तंनाय बागे जों अबना आपिल खाय जतो वान सुबजा खामि सित्रा तै तंनाय र नंनि बागे ताबु जरा दङ जों बै थानसा ngani हामजों रनानि गोथावै तंनाय बागे जों अबना आपिल खाय बदल भाई बेले सीरियस केस के ताम जागै नै इमान बागै जों दिनै ओ फाइ सपक्या सिने बेगरजला जन्मजननि जयनगरनि कैंडिडेट जोंनाव रहरका जे मानतै जे सुक्तै सुबायदि ताम हिमानके खाना तेरबिन बागै बो साहाय रहमा बाय सिन दिनै पालबाक सके सिनो ताखुक दा कमलानि नखुवा जों रांमा याफान बागै जों फाइलायका ताय याफारका ताम हिमाले बस कांगो जों तंगै थांना नांनाय सिन तिब्रासा ताई महाय केस रक जों ताई यातै जों हामजागै बाक्सा थानसाके सिनि बुग्रान लामाव बनि थानसा लामाव जों जतन याफ्रि बेरै ताई कुनि हामिया सित्रानो जों नाहायावै जों गाहाम नाहारमुं नाहारैनाय जों मावान सगायनाय ताई मा तंलायनाय ताई फाइदि जों जत हास्ता हाफंनि सिन तिब्रासा बसं रक रं तंनाय रंना आंखयो अम हाइकेनो सिनि लाई थांनाय 11 तारिख सिनि बुखुब बाचै बुसुलक्ष्मी देवमा न सुबाना नबागै ताई हामजां मुंग्रनान बागै ताई खा खामानि अमनो जांनान बागै अ तिब्रा हास्तानि जत ताखुक ताई बुसुना आंखयो हामबाय।